खुलुमबाय। आंनि मुङा दाहाल बर', जिल्ला उदालगुरि, पोस्ट अफिस रतनपुर, थाना टांग्ला, पिन नाम्बार 784523। गिबियावनो बैसागो बोथोरनि गोथार हामलायनायखौ बरायनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय दुलारायनि गासै सुबुं माहारिनिसिम अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। दा नैबे समाव आङो जौखौ लानानै दोंसे खन्थाइ सुजुदों। बे खन्थाइखौ आं गावनो आवरायनानै होनो सानदों। बे खन्थाइ आवरायनायाव गोबां गोरोन्थिबो जानो हागौ, बेनिखायनो आं नोंथांमोननियाव आखाइ खबजोबै निमाहा बिग्रोनाय थाबाय। जागायबाय। जौ। सोर गसाया सोरजिया नोंखौ, मालानिफ्राय नुजाफैया नों सुबुं मुलुगाव, सुबुंनि जिउआव सोरजिबाय नों थेर बेथेर, जाहोनाव दिनै समाजाव गुलुं गुजुं। रुगुं गैयै जौनि लैथोआव गबनानै दं सुबुं माहारिया, बैथा गैयै दिङाबादि गोजावथिंबाय सुबुंनि जिउआ। हारिनि आब्रुथि, दोहोरोमनि आसारखान्थि, गैलिया दिनै सुबुंनि आखुथि। जौनि खैसाराव सुबुंनि जिउआ जानांबाय हालाय हाफाय, खोमानानै लानांबाय सोरबाया गावनि बेसेन गोसा जिउ, खोमानानै लानांबाय सोरबाया गावनि बेसेन गोसा जिउनि थांखि। जौ। दासान नों हारिखौ अलखदाव खोख्लैनो, दासान नों बर' बिमाखौ आलाय सिलाय खालामनो, दासान नों गंसे नखरखौ सिफायनो। जायखारलांदो नों जोंनि बड'लेण्डनिफ्राय। गोजोन्थों।